खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खेबसे चेनेलाव बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय। तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन। आङो सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव समायाब्लाबो फैनाय जाबाय आरोना। तो बिदिब्ला जागायलांदिनि थाम्बनेलावहाय होनानै होखादों नोंथांमोना मिथिखाबाय भिडिअआ मानि सायावहाय जागोन ना। तो फंनैसो सावरायलांदिनि। तो जोंनियाव गोबांथार बेबायदिनो भाइरेल भिडिअसफोर दंबावोमोन। तो बिनि सायावहाय आङो दिनै बेबायदि भिडिअसफोर बुंनो सानाखै बा बेबायदि आङो भिडिअ कभार खालामनायबो जायाखै आरोना। तो रायजोफोर मिथिनो मोनखादों आङो थाम्बनेलाव होनानै होखादों। जोंनियावहाय बे साननैसोआव दावहानि गोबांथार आपडेट्स भिडिअसफोर फैगासिनो दङ। स' दावहायाथ' बिदिनो सोलिगासिनो। तो बिनि गेजेराव जोङो नुनो मोनदों मोनसे मोजां भिडिअ। तो जोङोथ' न'फोरावसो थानानै भिडिअसफोर एडिट खालामो आरो भिडिअसफोर शुट खालामो आरो बानायलाबाय थायोना। नाथाय बिनिख्रुइ जोङो डाइरेक्ट फिल्डआव थांनानै बानायनो हायोब्ला बिराद मोजांसिन जायो बा इन्टारेस्टिं जायो आरोना। तो जोङो नुनो मोनदों जोंहा बि बयसआ बेबायदिनो काश्मीरावहाय थांनानै तो खखाबाव लाग्राफोरजों बेबायदिनो मोजां गाज्रि सावरायदों एसे एनै ना। तो जियानो हक जोबोद मोजां जादों भिडिअसआ आरो बेबायदिनो जोङो भाइरेल जानायफोरखौ नुनो मोनदों। निउस बर'नि निउसफोरावबो बेबायदिनो जोङो ओंखारनायफोरखौ नुनो मोनदों चेनेलावहाय ना। तो इन्टारेस्टिं आरो साहस ना। तो जोबोद मोजां जादों मा बुंनो बाख्नायनांगोन आरोना। तो जौगालांथों मा थांखि बिथांखिफोर दङ तो बिथांनि जिबनावबो जौगानायखौ जेन सानफा एफा मोनलांबाय थानो हायोना। तो जोबोद मोजां जादों। जोङोथ' आरो बेबायदि बानायनो हाया, जों बबेयाव बानायनो हानो ना। तो रायजोफोर आङो बारा काश्मीरनि सायाव सावरायनो सानाखै, मोनथियाबो माने बेबायदि बेरायफेरनोबो मोनाखै काश्मीराव आरो सौहैयाखैबो ना। तो मबाइलावसो नुलाबायनो मोनदों आरो थ' बिनि थाखायनो आङो बारा बुंनो सानाखै। खालि साउथ इन्डिया साइडआवल'सो एसे बेरायनो मोनदों बबेबा जायगायाव बेबायदिनो केरेला, तामिलनाडु, चेन्नाइ बायदिसिनाफोराव आरोना। तो जोंनियाथ' आरो बिदिनोसै बेकार जिबन, खामानि मावाबा जाया। तो बेबायदिनो कम्पानियाव हाबनानै खामानि मावनायखौ एफा एनै मिथिगौ आरोना। तो बाखि बेबायदि बांद्राय बेरायनो मोनाखै। तो बेखायनो आङो बारा बुंनो सानासै। तो जियानो हक बिथाङा जोबोद मोजां बेबायदिनो भिडिअस लाबोबाय दावहानि समनि गेजेरावबो ना। बेबायदि काश्मीरावहाय थांनानै तो भिडिअसफोर बानायदों आरो मोजाङैनो भाइरेल जादों आरोना। तो जियानो हक बारा गोलाव खालामला, दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन। माथो सावरायबाय थाबावनो आरोना। तो आंबो एसे डिउटियावनो दङ, एसे ब्रेक मोननायलाय आरोना। तो बे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जाबाय। तो रायजोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। जोबोद इन्टारेस्टिं भिडिअस आपडेट्सफोर दंबावोमोन, आङो कभार खालामाखै आरोना। तो नेक्स्ट टाइम सम मोनोब्ला भिडिअ लानानै फैगोन। तो बिदिब्ला गोजोन्थों, बाय बाय।